কথাটো ক'বলৈতো সি লাজ পাব লাগিছিলে। আমাৰ চৰকাৰ গঠন কৰাত 2020 চনৰ মই 15 ডিচেম্বৰত শপত গ্ৰহণ কৰিছিলোঁ। তেতিয়া কৈছিল 1 সপ্তাহত চৰকাৰ ভাঙিব, 1 মাহত চৰকাৰ ভাঙিব, 2 মাহত চৰকাৰ ভাঙিব। হাইকোৰ্টত যাই কেছো দিলে। তাৰপিছত না তেখেতে কেছত জিকিল, না চৰকাৰ ভাঙিল। আমি 5 বছৰ সম্পূৰ্ণ বাজেট দাখিল কৰি এটা টকাও তেখেতৰ নিচিনা ঋণ নকৰাকৈ সুস্থভাৱে চৰকাৰ চলাই আজি দেখুৱাই দিছোঁ যে চৰকাৰ যদি চলাব ইচ্ছা আছে, ৰাইজক যদি সেৱা কৰিব ইচ্ছা আছে, সেৱা কৰিব পাৰে, কাম কৰিব পাৰে। যদি লিডাৰবিলাকে যদি কোটি কোটি টকা নাখায়, ৰাইজৰ বহুত কাম কৰিব পাৰে। সেইটো আমি দেখাই থৈ আহিছোঁ তেখেতক 4 বছৰত। अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै। अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 24 जुलाइआव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बोर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।